खनसे फरायबावनि। फरायनाय सिस्टेमाव जिरिख'आव हाबनानै जिसुआ बिनि गेजेर गेजेर थांबाय। बेयाव जाखेद नामनि सासे मानसि दंमोन। बियो खाजोना खांग्राफोरनि गाहाय आरो गोनां गेदेरमोन। जिसुआ सोर जाखो होननानै बियो नायनो हास्थायदों, नाथाय बियो दाफानि थाखाय हायाखै, मानोना बियो हायथाथामोन। अब्ला बियो सिगाङाव खारख्रोलांनानै जिसुखौ नुनाय बायदि फांसे सिख्रुम बिफाङाव गाखोहैबाय, मानोना जिसुआ बे लामाजों बारस'नोसैमोन। बे जायगायाव जेब्ला जिसुआ सहैयो, अब्ला जिसुआ नायदावनानै बेखौ होनबाय, "ओ जाखाय, गोख्रै ओंखारबो, मानोना आं दिनै नोंनि न'आव थांनो नांगौ।" इसोरा गावनि बाइबेल फरायनाय आरो जों खोनासंग्रा देरबो होथों। आं फरायजोबाखिसै। जों बिनि सल'खौ बयबो गोसोआव दंखायो। जखिवा सासे मोदोमाव अभाब गैयै गोनां गेदेर बेक्तिमोन। बे जिसुनि बाथ्राखौ रोमै रोमै जेब्लायबो खोनायोमोन जानो हागौ ना। जिसुखौ बियो मिथिगौमोन, जिसुआ सोर आरो जिसुआ बुहुमाव मा मा खामानि मावदोंमोन। आसे फासे थानाय नोगोरफ्राव जिसुनि खामानि मावनायफोरखौ जाखेटना जेब्लायबो मा खबर मोनबाय थायोमोन ना। जाखेट होननाय नाम सासे मानसिया जेब्लायबो खबर मोनबाय थायोमोन। बे जब्राफोरखौ सोखायो, खानाफोरखौ गुदु खालामो, गोथैफोरखौ थांखांहोयो, सोमोनांथाव बे हाबा मावो। जेब्लायबो बे खबर मोनबाय थायोमोन आरो बे मिथिगौमोन। मिथिगौब्लाबो बियो गावनि मोदोमनि गोनांथिखौ लानानै ना बियो जिसुनि फारसे बियो मानो सम होनो हायै सासे बेक्तिमोन जानो हागौ ना। जोंनि गेजेरावबो दिनै जोंनि जिसुनि खामानि मावनायखौ दिनै जों बयबो मिथिगौ, नुदों, जों खोनायो। गावनि नोगोरे जिसु ख्रिस्ट'आ दिनै गाबोन मा मा खामानि मावगासिनो दं बुंनाङा। गावनि फोथायारिखौ लानानै गोबां गिदिर गिदिर हाबा मावगासिनो दं। जिसुआ गावनि फोथायारिफोरनियाव थानानै, गावनि फोथायारिफोर दैदेननानै, गावनि फोथायारिफोरखौ बे बाहायगासिनो दङ। अब्लाबो जोंसो ना बै सखिय बादि खोनाब्लाबो मोदोमनि बेस्थ'थाखौ दोननो हायियाव जिसुनि फारसे जों ध्यान होनो हायाखै, जिसुनि फारसे जों उन होनो हायाखै। नंगौ नङा? जेब्ला सानसे समायावहाय मोनसे नोगोराव थांनो थाखाय थामथि जादोंमोन, जिसुआ एकदम सखिय थाग्रा जायगाजों ना सेरजों, बिनि न'आव सेरजों थांनोसै समावसो बियो लोगो हमनो सम मोनदों। नै नै माथो जोंनि लामाजों जोंनि गामियाव दिनै जिसु फैदों, माबायदि थारनो नायथारनाय आंबो ना। अब्लासो बे हाखु दाखु जादों, ओइदिनसो बियो हांखुर जादों। एसे गोबाव समसिमबो जिसुनि बाथ्रा बे खोनानानै, खिन्थु बिनि सेराव बे मालाबा थाङाखैमोन ना। गोबाव समनि जिसुनि बाथ्राबो मिथिगौ, अब्लाबो बियो जिसुनि सेराव थांनो सम मोनाखैमोन। बिनि सोमोनांथाव सोमोनांथाव हाबा मावनायखौ बे नायनोबो सम मोनाखैमोन। मोदोमनि बेस्थ'थाव, नै मोदोमनि बेस्थ'थाव, गावनि मोदोमनि नांगौखौ बे देरसिन खालामनानै बे सम मोनाखैमोन। जेब्ला गावनि न'नि सेरजों फैबाय, ओइदिनसो बे जिसु ख्रिस्ट'खौ नायनो सम मोनबाय। जोंबो बिदिनो ना, बागमाराव थांनो जों सम दं, बे फियासिलाव हाबनो जों सम गैया। ऐ बहाय जों 3 घन्टा 4 घन्टा आद्दा मारिनो जों सम दङ, 1 घन्टा जों सम होनो हाया। नङा नङा? मोदोमनि गोनांथिखौ लानानै जोङो दिनै सखिय बादि जों दङ। बुंनो थाङोब्ला ना, सखिय बादि जोंबो दिनै सम होनो हाया। मोदोमाव जों थोजासे दंखासै, दंब्लाबोनो जों ना, दंब्लाबोनो जों सखिय बादि जिसुनि सेराव थांनो जों सम गैया। अब्ला हथात मन्दिराव प्रब्लेम जाफैबाय, अब्ला जों हाखु दाखु जों साजायनानै मन्दिराव बाहागो लाबाय ना। जोंनि फोथायनाया दिनै गाबोन बेबायदि जानानै दंसै। बेबायदिनो एखे ना, सखिनि जिबनाव जेरैबायदि जादोंमोन, जोंनि जिबनाव दिनै एखेखौ जों नुनो मोनो। अनजालुफोर, बेनिखायनो जों दिनैहाय ना सोरनो नाङा, मोदोमाव बयबो नांगौ। खिन्थु बाइबेलाव बुंदों, लुगाव बुंदों ना, नों संसार मानिखौ मोनजोबनानैबो सानसे समाव जिसुनो नोंनि जिउखौ होफिननो हायाब्ला नोंहा मा मोनदेरनाय दं? मोदोमनिखौ बुथुमनानै बुथुमनानै, मोदोमनि धोनाथ' जोंखौ बायख'ना लाखिनो हाया ना। मोनजोबनानैबो जुदि जों इसोरनि होनाय जिउखौ, आत्माखौ जुदि इसोरा जों होफिननो हायाब्ला जोंहा मा बुंदों होनब्ला बाइबेलाव इसोरा मा मोनदेरनाय दं? जेबो मुलाम्फा गैया। नङा दे। जोंहा जोंनि मोदोमाव दं, मोदोमजों जिउजों ना। जोंनि मोदोमखौ बाहायनो थाखाय जोंनो मोदोमनि इसोरा गावनि जिउखौ दोननो मोनसे जोंखौ मन्दिर बायदि बानायदों। बेनिखायनो जों जोंनि बे देहाखौ मोननै खामानियाव जों बाहायनांगोन, मोनसे इसोरनियाव, मोनसे गावनि नांगौ गोनांथियाव जों बाहायनांगोन। जुदि जों गावनि गोनांथियावल' जुदि बाहायबाय थायोब्ला, सम होनो हायाब्ला, अब्ला जों मोदोमनिखौ मोनजोबनानैबो जोबनायाव जुदि जों नोंनि बै जोबथा मोननांगौ फिथाइ बान्था बेखौसो जुदि खोमाना लायोब्ला बेसेबां दुखुनांथाव जागोन, बेखौसो जोंनि साननांगौआ। बेनिखायनो अनजालुफोर, दे सम दं, मुगा दं, जोङो सम होगासिनो, इसोरा जोङो समाय होगासिनो दं। बे समाय होनाय समायाव जोंबो नागिरनि आरो जोंबो जिसुनि सेराव जों थांनि। रोमै रोमै खोनानायखौ जोङो नो बिदि बिदि होनना बुङा थायालासे, जेब्लानाखि गावनि सेरजों फैजादों सखिया, अब्लाबो बियो ना ओइदिनसो बियो जिसुखौ हमनो लोगो सम मोननो हादों। गोजान लामाजों थाङोब्ला जानो हागौ ओइदिनबो बे सम मोननो हानाय नङामोन, लोगो हमहैनो हानाय नङामोन ना। गावनि न'आव सेरजों फैथारबाय नालाय उफाय गैया ना, उफाय गैया। ओइदिनसो बियो जिसुखौ नायनो ओंखारलांबाय। जानो हागौ जिसुआ बिनि न'आव थांनो इচ্ছা गैयामोन, गुबुन खामानियाव थांदोंमोन जानो हागौ, खिन्थु बियो इচ্ছা जानानै ओइदिनखालि जिसुखौ नायनो हास्थायनायखाय बे मोनदांबाय, जिसुआ सासे बेक्ति आंखौ दिनै लोगो हमनो हास्थायदों ना, बेनिखायनो हास्थायबायब्ला बिनि न'आव आं दिनै थांगोन। जालुफोर, जोंबो दिनै हास्थायोब्ला जिसुआ जोंनि न'आव जेब्लायबो थागोन, जोंजों थागोन, आंजों थागोन, जेब्लायबो बयजोंबो बे थागोन। आरो सखिनि जिबनाव जोबथानायाव बेसेबां रंजानाय फैदोंमोन, बै समाव जेसेबां दोहोनखौ लानानै रंजानाय दंमोन, जिसुखौ मोननायनि उनाव बांसिन बिनि जिबनाव रंजानाय फैदोंमोन, बिनि न'खराव बांसिन आशिर्बाद मोनदोंमोन। बै समाव बियो गावनि न'खरखौ, गावनि मोदोमखौ लानानै रंजानो हादोंमोन, उनाव बियो गुबुनखौ लानानै रंजानो हादों आरो गुबुननो बे रंजानायखौ दिन्थिनो हादों। दा जोंबो दिनै गुबुनखौबो रंजाहोनो हानि आरो गुबुनखौबो लानानै जोंबो रंजानि, गावनि न'खराव लानानै, गावनि जिबनखौ लानानै आरो जोंनि बे ग्रुपखौ लानानै जोंबो दिनै ना रंजालायनि, गोजोननायखौ जों गावजों गाव होलायनि। इसोरा बे गावनि फंनैसो बाथ्रा बुंनायाव जों बयनोबो गिदिर बोर होथोंसै। बे बोरा जोंनि जिबनाव थानानै जाहाथे जों जेब्लायबो गावखौ आत्मिक जिबनाव आवगायलांनो हाथोंसै। जिसुनि मुङै आमेन।